इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि इफिसियारि 5 बालाबनि 33 सिरियावहाय जोंखौ बुंदों नाथाय नोंसोरनियावबो बे गोरोबो साफ्रोमबो बिसाया गावनि बिहिखौ गावखौ बादि अननो नांगौ आरो साफ्रोमबो बिहिया गाव गावनि बिसायखौ मान होथारनांगौ होनना बुंदों। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो हायो इफिसियारि मण्डलिफोरनि गेजेरावहाय पौला नैबे लाइजामखौ लिरहरदों आरो बेयो बुंहरदों नोंसोरनि मण्डलियावबो नोंसोरनि गेजेरावबो नैबे बाथ्राया गोरोबो होनना बुंदों। इफिसियारि मण्डलिनि बिदा फंबायफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ पौला लिरहरदों नोंसोरबो बे बाथ्राखौ लानांगौ मानिनांगौ आरो बे बाथ्राया नोंसोरनि थाखायबो गोरोबो होननानै बुंदों। बेनिखायनो बाइबेलाव जोंखौ दिनैहाय मा बुङो साफ्रोमबो बिसाया गावनि बिहिखौ गावखौ बादि अननो नांगौ होनना बुंदों। संसाराव जों दिनै थांनानै थादोंब्ला जों मोनसे समाव बयबो हाबा जागोन जोङो हौवा हिन्जाव बिसि फिसाय होनना बुङो। बेनिखायनो जोंनि बिसायनि खामानिया बिहिखौ गावखौ बादि अननो नांगौ होनना बुंदों। बेनिफ्राय आरो साफ्रोमबो बिहिया गाव गावनि बिसायखौ मान होथारनांगौ होनना बुंदों। दिनै जोंनि बिसिफ्रा गावनि बिसायखौहाय मान होनो नांगोन रेसपेक्ट होनो नांगोन सन्मान होनो नांगोन। बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो हायो लाभ एन्ड रेसपेक्ट होनना बुंदों। बिसाया बिहिखौ अननांगौ माने बे अननायनि केरेक्टारखौ जोंनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों दिन्थिदों आरो बिसिया बिसायखौ मान होनांगौ होनदों। बेनि गेजेरजों जोङो मान होलायनांगौ। बेनिखायनो जों नैबेनि गेजेरजों बेखौनो सोलोंनो हायो लाभ एन्ड रेसपेक्ट जेराव अननाय आरो मान होलायनाया थागोन बेयाव जोंनि गेजेराव अनलायनाय थागोन आरो जेराव अनलायनाय थागोन जोंनि न'खरफ्रा गोजौनिफ्राय गोजौआव जोङो दावगालांबाय थानो हागोन। मानोना जेब्ला जों इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जोङो जिउआवहाय थाबायनो हागोन बिनि रदायफोरखौ लानानै जोंनि जिउआव जों आगथिनानै जिउआव दावगालांबाय थानो हागोन। जोंनि फोथायनायाव बोलोगोरा जों जानो हागोन आरो जेब्ला जों फोथायनायाव बोलोगोरा जाबाय संसारनि जेसेबांनाखि गाज्रि आनजादफोर फैब्लाबो जोंखौहाय फेल खालामनो हानाय नङा जोंखौहाय बियो खोख्लैनानै दोननो हानाय नङा। मानोना आं इसोरजों थायोखाय इसोरनि अननाया इसोरनि बोरा आंजों थायो आरो इसोरनि जि जौगाहोनाय बेयो आंजों लोगोसे थायो न'खराव दावगानायखौ लाबोयो गोजोननाय स्ट्रेंथेन एन्ड लाभ बोलोगोरा अननाय आरो खौसेथि एबा दावगानायखौ जों मोननो हायो। अब्ला बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो इसोरा आशीर्बाद खालामथोंसै आमेन। गोजोन्थों।